मैया फरो तांनि गांगे खरचा चराय थिके जोंबो ट्राइ खायो चराय दङ माने जों जे मानसा खरचा बर थ्रि दं लाया जों जे मानसा कलम ते खिकला लायो बर हम थांनानि ओंके अ थानि जे कक्सिन चामु कासाका अबनति आं वानि माने बखाते साना मुसुङो ओंके कक गांगे बरंनि बो पारानि हाचालो गांगे बरं हरनो बंनि साइडनि जे माने हस्पिटाल तो बुमानि आबनि सिगां बिनि साइडनि सिमिनो बंनि बानानि बागि साका गोबरं फैतो लामा हाचाल नि बरं तुबलियाना नंगो बरं अनेक ट्राइ खायो जा बरं साका जे बरं नंगो ट्राइ खायो जा खेले नंगो ट्राइ खायो जे फुट इंलिया आफु बरं किन्तु हस्पिटाल तुबुखा हस्पिटाल सपायते नि अलरेडी बरं फुङो सपायो माने अराउंड 9:35 बरं सपायो हस्पिटाल सपायो दा ओंके आजराव बंग लगे लगे नों एग्जामिनेशन थाइका एग्जामिनेशन खाय लगे लगे साका जे माने चेराय अलरेडी बिनि आं हार्ट साउंड खोनालिया अलरेडी चेरायनि माने डिस्ट्रेसनि दङते आं जेखौ नायखा बिनि आं कोनो से माने खरां खोनालिया हार्ट साउंड खोनालिया गांके बुमा अलरेडी एग्जॉस्ट जा बुमा खा ते कैसानके बो माने बयस दिलामा 39 इयर्स डॉक्यूमेंटेशन of गांके ओंके तामने बुमा माने जे प्रेशर माने आबो प्रेशर नानिया नि दङ आबो हाइता फानकरि एकदम एग्जॉस्ट जा तानि के बरं नियानो माने हरनिसिनो डेलिवरी ट्राइ खाय जा बरं ओंके लगे लगे न आं बंनो रेफारि रहरका तानि के फिटल डिस्ट्रेस तो माने आं बंनो अलरेडी नो रेफारि रहरका हायर सेंटर कारण आईसीयू केयर नांगि मानो बा एनआईसीयू माने बंनि निकु केयर नांगि मानो आमबगे आं बंनो रिहरका बिनि बुमानि बागिबो चेरायनि माने तामने गाहाम आउटकाम नि बागि आं बंनो रिहरका किन्तु थांते थांते न बरं बाखा लामा बाखा ओंके बरं जे फुदिसाव सपाय थांके आफु चेराय अलरेडी नो डेथ कुनो बनि हार्ट साउंड तो करि नो बनि कुनो रिफ्लेक्स कुनो आधार करि ओंके आबो माने आं बुमानो बसाका बुमा संनो बां पार्टीनो न माने तामने बुजि रेखा पार्टीनो बा आं साका इनफॉर्म खायके अलरेडी नो अब माने तामने नो मिचाराय करि खायनि आं बंनो डिक्लेयर खायके डिक्लेयर खायबि माने उलसे आबो उलसे बेबा पेपर वर्क पाइसे आबो उलसे आं हॉस्पिटल या करो